सफैबाय थुमफ्रि बा बेसेबा बोसोरनि उनाव दिनैसो नुबायहाय नोंखौ। औ बाजै फैनायबो जाथाराखैना? जायदं नानि देरबायानो माथो नोङो बा एकदम सिख्ला जाथारबाय। हा देरबाय थर' गावसोरा फैनायानो थाङा। नोंसोरबो थाङाना जोंहानि न'आव बेनिखायनो आंबो फैनाय जाथाराखैमोन। मालाबा थां आइजों जायदं। औ जागोन दे आइ थांनाय दखानाव। है थाङा आङो। आइया मानो थाङा? है बासिदों आङो नों थां। हा दखानावलाय मा लायनो थिनदों? बिस्कुट लायनो हरगौमोनलै। आयु नांला दे बिस्कुट नै आं लाबोखादों। नङा माने सामब्रामबो जोबना दङमोन सामब्रामबो एसे लायनांगौमोन। अ थांनाया एसेबां खाथि दखानावनो थांनो बायो होमबा? नों बायाबालाय नों थांनो हाया? एसेबां खाथिबालाय नोंलाय मानोथ' थाङा? ओइ थाङा आं माबा थाङा होनबा बुजि मोना नामा इलै? जागोन दे सामब्राम गैयाबाबो जागोन दे गथ' थांनो बादों खोमा। औलै आनै थांनो बासोदों आं माबा थाङा होनबाबो बुजि मोना। थांबाय थां नोंनो। आंहा उन्दुनो ओंखारसोदों। ओइ जायदं मा फासि नोङो नोंखौ आनैया मा सानगोन? फैया फैया आनैया एसेबां बोसोरनि उनावसो फैदों। नों थांनो हाया नामा माबा आं थाङा होनना बुंखादोंआनो माबा थांनो होबाय थादों बादों आं थांनो। मा खेबसे बुंबा बुजि मोना नामा इलै? नोंहा लायनो हाया नों मानो लायनो हाया? नङा नों मानो थाङा दे? नों दखानाव थांगौ मानि आङो साहा फुदुंगौमोन आरो फिथा एसे सावनो दं फिथाबो सावगौमोन। नों होनबा फिथाखौ साव आं थांनि। सावसाबबाया आं नों मा फिथाखौनो सावनो हाया नामा? आरो दखानालाय बेसे गोजानखाय दखानावनो थांनो हाया नामा? आंखौ बुंबाय थानाङा दे बाल बादों होनबाबो बुजि मोना नामा इलै? आरो उन्दुनो ओंखारदों आंखौ मा उन्दुनो ओंखारबाबो सानसेबो मोजाङै उन्दुनो ओंखारालै खालि खामानि थिननायल'। आया मा फासि गथ'लै मा बुंबावनो थुमफ्रि गथ'आनो माबा अख्राथारहाय आंनिया। दे बाजै जेबो नङा दे बादों खोमा। जोंहालाय लायमोना बेफोरबायदि नङामोन थांनो होबानो थाङोमोन। आगोलो हाबा जायैनि सिगां माबा माबि नांगौ जाबाथाय बेखौनो लाबोनो होयोमोन आङो। थाङा मावा बिदि होनना बुङामोन आरो मालाबाबो। मालाय लाइमोन मोना गियानिहाय जोंहाना बेफोरबायदि नङा अख्राथार। मा बुंबावनो एकदम मानसिफ्रा बुंबाथाय आसुरित मोनगोन बेखौ। गावगाय जानाय थोरसिखौनो सुवा गाख्रबाय थाबासो सुयो। सिथ्ला लामाबो सिबनो नागिरा एकदम गाख्रबाय थाबासो सिबो। गियान गैथारा बेथो गथ'आनो। आङो मालाबा टेनसन जालायलाङोहाय बे गथ'खौ लानानैनो। दे उनाव हामलांगोन खोमा दे। दा आरो बारा बैसोबो जायाखैना। मानो बैसो जाया जानो दे एसेबां देरबाय सिख्ला बिमायानो जाबाय। मालाबा बेनिफ्राय गथ' उन्दैफोरानो खामानि मावो गियान दंसोयो। जाय गथ'आ गियानि ना उन्दैनिफ्रायनो गियानिखा। जोंहाना गैया दासिमबो जेबो गियान होननायानो गैया। मादि जाबावगोन। देनाय थुमफ्रि जिरायथ'नाय आङो दखानाव थांना फैनि र'। थाङाबाबो जायोमोनहाय नाङा र' फाखोसे थांना फैथारनि देनाय जिरायनाय जोंनिया। दे आयु हाबाब बाजैनि फिसाजोआलाय मा एसे अख्राहाय एसेबां सिख्ला बिमा जालायनानै। गाज्रि मोनगोन होननासो जेबो बुङासै आङो। दखाना खाथियावनो दंमारो बेयावनो थांनो बाबाय होनबा उन्दुनासो थाहैबाय। जोंहा लाइमोना बेफोरबायदि नंथारामोनहाय एसेबां अख्रा एसेबां बादुलि। सोरनि फिसा जाखोहाय बेलाय एसेबां अख्रा। बिमायानो मावजोबो खोमा गासैबो खामानिखौनो फारसेनिफ्राय। एसे एनला बिमाफोरनो मावना होनांगौहाय गथ'फोरा। गथ' उन्दैनिफ्रायनो दावदै बायदि लायै फेदेरबाय। बेफोर गथ'आ बाथ्रा मानियाबा दुखु मोना मा जानो देनाय। बाब्रे सबाया बेफोरबायदिसोमा आरो ओरैबायदि गाज्रिखा बिनि आखला। आं मोनथिथारामोनहाय बेथो मा जागोन दा मोजां मोननायाबो जुदि थैबायबा। बिमा ओंखाम मोनबायना? इंगिसो जाबाय नामालै आंनि हिन्जावालाय। ओइ माबा मा होनदों? ओंखाम मोनबायना मोनाखै होनदों आङो। मा सानबाय दङ नोंहालाय? माबाहाय माबा जेबो सानाखै। एकदम बाथ्राखौनो लाखिनो हाथारा मोनबाय आं। बिफानो खिन्थानोसै आं। ओइ बिफा मोनसे बाथ्रालै बासा। मा बाथ्रा जालायखो आरो? माबालै बिफा नों रावनोबो खिन्थानाङा दे। मायो मा बाथ्रा? नों खिन्थागोन ना मायो? खिन्थायालै खिन्थाया। मा बुङाखै मानो थाबैनो ओंखामबो उखैबाय मानसिया। ओंखामफोरा खुरदो। खोनासंग्रोना लाना जानायखौसो सिगां माबालै बैसानि सबाया गोरबोआव गथ' दङनो। एरा नंमारगौना नंमारालै? आरो सोरजों बेफोरबायदि जानो मोनखो बेलाय? सोरजों माने जाजेनबा बेफोरबायदि जादोंना बिना मोजां मोननाया थैबायनो। एरा दालाय मा जागोन बेलाय? उदैयावबो दा गथ' दङबा सेस धंस' खालामना लाबाय बियो गावगायनि जिउखौ। साना हौवा मानो बेफोरबायदि खामानि मावो देनाय दा मा जागोन बेहा मोजां मोननायाबो जुदि थैबायबालाय? औ बेखौनोथ' सानदों आंबो।
फारसेथिंजाय बिफाया एसेबां खारहा होसिखागोन बेखौ होसोनायथ' बारो बुथारखागोन खोमा आंनिबा बिदिबो खालामनो हानाय दे ओइ बिमा जोंहानि रानि मुखुरजि आइखौ बेजों बारा लोगो जाबाय थानो होनाङा बे सबाइनि आखला मोजां नंखाया खोमादि बेनिखायनो बेफोरबायदि जाबायना बेखौनोथ' सानगासिनो आङो बेजों लोगो जाबाय थाबा गाज्रिसो जालांगोनहाय मोजां नंखाया बिनि आखला नङाबा बेफोरबायदि जायो सोरबा हाबानि सिगां लासिंसिंनो नङाबा बारा लोगो जाबाय थानो होनाङा दे बिमा आं बुंबानोखि मानिगोन नामा बियो लोगोबो गैयाना आरो बिनियाबो दा अबावबा थांनो गोनांबा लोगो गैयाबा सबाइखौसो मोनोना नङा लोगो जा थेवब्लाबो बारा बिदि एसेबां लोगो जाबाय थानो होनाङा दे ओंखामफोरा जाबायबा खुरदो र'हाय र' दसेनो उखैयो नोंबो भाजा एवनो दंथ'यो दे थाबैनो गाबोनो जागोन दे जागोन औ लोगो सासे लाना थांगोन आं दे उनाव रायज्लायगोन अबाव थांनो जालायखो आरो ओरैनो माबा बेरायनो माने माबा सक' खाथियावसोलै आयै ओरैनो माबा माने सासे लोगोआ लिंहरदों आंखौ नुवाखैना बेसेबा गोबाव जाबाय बेनिखायनो आंखौ लिंहरदों गाबोनो सबाइखौ लानानै थांसै बेजों बारा लोगो जाबाय थानाङाहाय ओरैनो दा मा जाना दङ मिथिबाय उनाव नोंखौसो दाय हमगोन अबावबा आया सोरबायाबा प्रेगनेन्ट जादों आंखौलाय मानो दाय हमनो दे नोंजों थाफा हौवा गोसथोनो रोंबाय होननानै नोंजों थाफानानै बेफोरबायदि जादों होनना सानगोन ना बिनि बिमा बिफायाथ' बेखौ बेसेबां मोजां सानबाय थायो आंहा खुगा गैया नामा बिनियादि मोजां मोननाय दङ आं मोजाङै मोनथिनानै थाङामोन खुगा दङ ना आंहाबो बुंगोन आरो आंखौ जुदि मालाबाफोर बेफोरबायदि बुंबाथाय आंबो बुंगोन ना दादि आंहा लोगो मिलायनाय रावबोआनो गैया आरो बेफोरबायदि थांग्रा लोगो गैयाना आंजों थांफाग्रा बेनिखायनो लोगो जानो गोनां जायोलै आयै नों मानो बुजिया थेवब्लाबो आरोहाय बांद्राय लोगो जाबाय थानाङा दा साननैसोनि उनावथ' बेखौ बयबो मिन्थिखागोन प्रेगनेन्ट होननानै नोंखौबो गाज्रि सानफागोन बेजोंनो मिथिबाय है सानबा सानथोसैलै जेबो नङा आं माबा दाय मावदों नामा आरो सानखायाबो आंखौ नुदों बुजायबाबो जेबो बुजि मोना दा सबाइ बिमा बिफाया जोंहानिखौसो एकदम दाय हमगोन आं मिन्थिखागौ बेजों थाफा हौवा गोसथोनो रोंबाय माबाबाय होननानै एकदम बुथारगोन बेफोरबायदिनो ओजोंबादि गावसोरनि फिसाजोआनो देन्जारखा सेमसेमिया आयौ रखर आंना दिनै हौवाया थांमारसिगोनहाय रखर बेसेबा खुसि आंहा दा खुसिखौनो लाख'नो हाला हाव मा जादोंलै माखौ एसेबां मिनिसोखो हारसिंनो दुखु जादों आं दिनै मानो होनना सोङाखै माने नोङो मा जादों मा दुखु जादों मानोहाय नों दिनै थांसिगोन दुखुआवसो मिनिदों आं दिनै दुखुआवसो मिनिदों मिथिबाय नों थांसिगोन दिनै बेनि थाखायनो आं एसेबो गोसोखौनो मोजां मोनाखै होमबालाय आं थांला नामा खामानि मावनोनो मानो थाङा नोंलाय नों थाङाबा माखौ जानांगौ आरो गथ'नो हस्टेल फिस फरायनाय फिसफोरखौलाय सोर होगोन दे बेयावनो खामानि नागिरनोसै नों जुदि आं थांनायनि एसेबां दुखु मोनदोंबा सहायनो हायाबा आं होमबा न'आवनो थानोसै सहायनो हागोन दे जेनेबा दुखुथ' मोनखागोन दे नाय आं नोंनि हिनजाव नों दुखु मोनाबा आं दुखु मोनोना आरो दुखु मोनबानो दे आं नोंखौ थांनो होआ बेफोरबायदि नङाना आंथ' नोंखौ बादा होआखैना मानो थाङा थां नों थाङाबालाय बोरै सोलिगोन दे आरो बेयावलाय मा खामानि मोनगोन आरो मोनबाबो फैसाखौनो मोननाय नङाना खम मोनगोन नों ओजों जायै लोङै 18,000 खामायगासिनो बेनोथ' खोथाया ओमफ्राय मा टाइमाव थांनो नागिरदों दालाय नोंना ट्रेनाव मा टाइमाव दङ आंनिया ट्रेना 4:30 बाजियावसो होमबालाय बारा सम गैलायानो माथो नोङो थांनांसिगोन आरो ना माथो खालामबावनो आरो थाङाबाबो जाया बेनोथ' आंबो बाहेराव बेसे दिन थाबावनो आंबो न'आव थाबाय थानो लुबैयोलै 18 बोसोरनिफ्रायनो खामानि मावनो थानाय आङो बाहेराव दा नै बोरायलायलांबाय 45 बोसोर जालायलांबाय दे माथो खालामबावनो आरो दाथ' नोंनि आरो फेमिलि गोनांबावसो गथ' गथाय हिनजाव दङ हारसिंबा बेलेगमोन देनाय दे होमबा आंबो गस्लाफोरखौ पेकिं खालामैनि र' दे थां आंसो मिथिगौ दिनै आं मानि थाखाय खुसि नोंलाय मा मिथिगौसि रखर हौवा गाबोन लिंहरनोसै गब्दाखौ ना दिनै लिंनो दिनैबा आरो सोलाबगोन ना सोलाबा बियो मानो सोलाबा मा खामानि दं बेनियालाय लिंगोन आं दिनैनो लिंगोन हाथारलाबो आंहा नायनो लुबैसोबाय गब्दाखौ अनजानो गोसो जाबायहाय गब्दाजों बे गब्दायाबो आंखौ अननो गोसो जाबाय आं मिथिगौ थानो हाला
मोनबाय बियो आंनि अनगा थानो हाया बियो बारा दिन लोगो हमालासिनो थानो हाया फन खालामनि र' अबाव जाम्बिखौ आंबो दानो फन खालामनो नागिरदों थै आंना हौवायानो थाङाखै माथो बुंबावनो खुसियावनो आं माने मा खालामगोन मा खालामा मोनलायलांबाय खुसिखौनो लाख'नो हाला होनदोंना आङो खबदा मिस इउ खबदा आइ मिस इउ भेरि भेरि मिस इउ आं मिथिगौ नोंबो आंखौ मिस खालामबाय दङ होननानै आंबो नोंखौ बेसेबा मिस खालामबाय दङ सबाय आइ सबाय आइ मा आफा आब'आ न'आव गैया मा न'आव गैया अबाव थांखो माबा रानि मुखर्जीजों अबाव थांदोंबा मिथिला दा जायखिजाया सकआव थांगोन होननानै लांदों बे रानि मुखर्जीया ना अबाव लांबाय थायो सबायखौ बेसेबांथ' खामानि ओंखारोना सप्तायाव साननै सानथाम बेरायखायो माथो बेफोरबायदि थांबाय थाबा बेरायबाय थाबा माथो गाज्रि होनगोन मानसिफोरालाय अबाव लांबाय थायो बिलाय आब'आ थांनो नागिरा ओमफ्राय बेनो ब्रा ब्रा लिंलाङो साला न'आवदि खामानि मावनांगौ बेखौ मोनथिया बै बिफां फिसा फिसा दानना दोनदों बेफोरनि थानायखौ नोंसोरो दानै थां आगान सफैथारसिगोन मास मोनसेबो गैला दानिफ्राय जुदि बन दानना दोनाबा माखौ माबानो नागिरदों न'आव खामानि दङ होनना मोनथिया खालि बेरायनो थांनाय बै रानि मुखर्जीजों गावहाथ' जेबो खामानियानो गैया बे खामानि थानायखौबो लांखाबाय थायो साला मालाबा न'आव थांनानैनो बुंहैगोन आं बिमा बिफानि सिगाङावनो बे रानि मुखर्जीया अबाव लिंना लांबाय थायो सबायखौ होननानै थां नोंबो ओरैनो थास्लायस्लाय बै बिफांनि दालायफोरखौ दानना दोनै थां दालायाथ' गोथां फिसा फिसासो दाननो हागोन दे गिदिरखौथ' आङो सिरखाबाय आइया जि सुबाय दङ आफा बिमायाबो बांद्राय लाय होयो न'आव खामानि मावनांगौना खामानि गोलैसोना थायो न'आव आरो बोरमाबो दोस्लायनो थांनांगौ माथो थांदोंना थाङाखै नोंसोरो ओरैनोबा सिखाव फैगासिनो गारियाव दैखां लांगासिनो बेसेबा जोंहानिखौबो लांथारदोलै मालाबा थां बनखौ उनाव माबानो हागोन दे थांनाय सिगाङावनो बोरमाखौ नायग्रोनाय सिखावा लांबा सेस जागोन जागोन दे आफा थांनि र' आफाया बेरायनो थांनायखौनो एसेबां रागा जोङो दाथ' आरो गोरबोआव गथ' थानायखौ मिथिबाथाय आयु आं साननानैनो गिखाबाय मा जाबावगोन बे आब'जोंबो जाम्बिनो मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लानांगौ आंहासो मालाबा उन्दुनो ओंखारा आरो आफाखौ डेन्जार होनना मिथिखागौआनो एसे साननांगौ ना बे आब'आबो सानदोंमोन खोना हाबायानो जाखागोन खारखुमाना हाबा जागोन सानदोंमोन खोमा दा आरो गोसथोनायानो थैना होबायबा मास मोननै मोनथामसोनि उनावथ' उदैयाथ' बिनिया देरसिगोनलै मा खालामनो नागिरदों बियो आङो आइनो खिन्थानो होनना सानबाय थायो नाथाय आंना साहसानो जाया एकदम आइनो खिन्थाबा आरो आफानो खिन्थाबा सेस दोस्लायनो थाङो र' बोरमाखौ नङाबा आंखौबो दोखो रायगोन बा बुगोन बाराबा बे आफायाबो मानो इसेबां रागा गोसा खारहाबा बे आब'आबो माला लोगो मोननानै माला गोसोथोखोमानानै माला बेफोरबायदि गोरोन्थि मावना लाखो मोनथिला दे आरो थांसै थाया होननानै नै दिनै सानबायानो जाबाय साननै थाबावनानै थांसै सोरो हेलौ सोरो मिनिसोरां आङो नों मानो फन हरदों आंनोलाय आं नोंखौ बुंखादोंमोन ना आंनियाव फन हरनांला होननानै सरिलै मिनिसोरां प्लिज आंनाव जेबो सरि सरा बिबाय थानाङा नोङो बिपाशा नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैला होनदोंना आं बुंनायखौ नों बुजि मोनो ना मोना आं नोंखौ मालाबानो बुंखादों नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला होननानै नों मानो फन हरबाय थायो आंखौ सरिलै मिनिसोरां खेबसेखिनिखौ निमाहा होनो हाया आरो खेबसेखिनिखौ निमाहा होनांगौ खेबसे नङा नोङो बेसेबा गोरोन्थि मावबाय नोंहा नोंनि बयफ्रेन्डफोरजों रायज्लायदो आंनोलाय मानो फन हरदों नोंलाय नोंजों जेबो सोमोन्दो गैला आंहा जेबो सोमोन्दो लाखिनोबो गोसो गैला आंहा गार्लफ्रेन्ड मोनखाबाय आंहा गुबुन गार्लफ्रेन्ड लाबाय नों बारहोदो नों आंखौ बावदो आंनो ना नों बायदि सिख्ला मालाबाबो नाङा लागिबा आं बोरायना थागोनलै बिपाशा थेवब्लाबो नों बायदि सिख्लाखौ नाङा आंनो नों बायदि इसेबां फाल्थु सिख्लाखौ आं हाबा खालामनो निमाहा होब्रा खेबसेखिनिखौ नों जुदि आंखौ एसेबां मोजां मोनोमोनबा मानो निमाहा होनो हाया खेबसेखिनिखौनो आरे नोंनि आखलानो मोजां नंखायाना नोंलाय ओरैनोसो बुंफ्लादों आरो मा नोङो बयफ्रेन्डफोरजों ब्रेकआप होजाबाय नामा बेनिखायनो आंखौ फन हरदों दिनै दोन आंहा नों बायदि मानसिजों रायज्लायनो सम गैया दै आरो गोदान नाम्बारजों फन हरबाय थानाङा आंनो आरो आंहा गार्लफ्रेन्ड मोनखाबाय होनखादोंना गार्लफ्रेन्ड अबेनि गार्लफ्रेन्ड मोनखो नोङो मा नाम
दङ नोंनो मानो नांगौ? दङबा नों मानो खिन्थानो हायाखै? नों थगायदों। गैया नोंनियाव, नों थगायदों। दङ आंहा, मानो गैया जानो? गार्लफ्रेन्ड दङ आंहा, आरो आंनि गार्लफ्रेन्डनि नामा जाबाय जमुना। खोनाबायना खोनायाखै नोङो बिपाशा? आंनि गार्लफ्रेन्डनि नामा जमुना। बास जाबाय, दिननिफ्राय फन हरनांला। गोदान गोदान नाम्बारजों आंनो फन हरबाय थानांला दै। आंथ' डाइरेक्ट ब्लक खालामसिगोन। आंहा ना जेबो रागा होननायानो गैयामोन, नाथाय नोंखौ मोननायनिफ्रायसो आंहा रागा जादों मिथिबाय। नोंखौ मोनैनि सिगांथ' आं दै बायसिसोमोन। रागा गैयै मानसिखौ नों दिनै रागा फोजोंबाय। दोन होनदोंना बिपाशा, प्लिज अननानै आंखौ मालाबाबो नों नागिरफिनलांला, आरो आंनो नोंखौ नांखालाबो। बा गार्लफ्रेन्ड मोनमारबाय आरोना नोङो? नोंथ' आगोलो बुंदोंमोन आंनि अनगा रावखौबो हाबा खालामा होननानै। दा मानो सोलायखो? अ मा होनबा आङो नों बायदि सासे धकेबा सिख्लाखौनो नेबाय थानांगौ? नोंखौ नेस्लायस्लायना आं बोरायनानै थैगोन। आंनो हिनजावखौ नाङा। दोन बिपाशा दोन। साला बे धकेबासा हाराम जादिया। नोंखौ लास्लायस्लाय बै जमुनाखौनो हाबा खालामगोन आं, थेवब्लाबो नोंखौ हाबा खालामा। जानो हागौ जमुनाया नुनायाव बारा मोजां नङा, थेवब्लाबो बिनिया जोबोद मोजां गुनफोरा, गियानफोरा। नाथाय नों बिपाशा नुनायावल'सो मोजां, नाथाय नोंनि आखल आखुआ ओरैबायदि गाज्रि, नोंनि गोसोआ ओरैबायदि गेसावना। आंनि थाखायथ' जमुनायानो बेस्टमोन, नाथाय बिनि महरानो एसे बोरैबा जाबायना। थेवब्लाबो मानोबा आं जमुनाजोंनो रायज्लायनो लुबैबाय थायो। नाथाय बेखौ आं नुबाथाय एसे बोरैबा मोनो। नाथाय फनाव रायज्लायबाथाय बेखौ दाबो नांगौ जाबाय थायो आं। फनाव रायज्लायबाथाय गोसोआ दाबो बेजों थाङो, मानोना जमुनाया जोबोद मोजां।